साखाबो जे तैजा मैनाजों इग्ला तुलबा खारने आं ओरै थाबाय थाबाय फैदोंमोन आरोना नै ओमफ्राय जा बुरजा नै बिथांमोनहा नै हनुमानफोरा ओमफ्राय आं गिनानै थांला आरोना बेबो दा फैफिननाय नङा बिहा गावनि न'आव लाथिल'थ' रानि ल' एमने ल' बुहुद आसेथ' ओइ नै नामायबोनानै माबा माबि नै मेरला दं केके होनलागासिनो दङ फैसा ओमफ्रायो जों गामियाव बिदिनो न'खर खामानि मावहैयो आरोना सोरनावबा ओलायना दैलि गलायनाखि दैलि गेवलाय अ दै मानुवासै इफाले कोनो हय जा नै सोरगिदिं अबस्थाया दासान्दि अखाजों एकदम फुस्थायु जानानै दंथारो आबहावाफ्रा खुलुमबाय सानाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसआव नोंथांमोनखौ फिनखौ सावरायबावबाय सय मा जो भगवाननाय महर लानो सानाफोर दामुगै बेनिफ्राय ब्लगसखौफोरा जोबजासे लांबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामगोन सोरबाफोर गोदान बावनाय चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना आं थाथ'नानै भिडिअखौ बानायला मानो होनबा आङो गियो हारसिङैहाय थ' सान्दुंबाबो मोदान फबलायना नायदो आरोना बारा गिनांगौबो गैया मानसि लोगो कि सुबसाब ए पापि कि उपबास बिदि साफा सानैल' मानसि लोगो मोनो आरोना एखमबा लोगो मोनो गारि मथर अट' सट' खारो ओमफ्राय आं थाबाय होननानै फैदों आरोना एसे इसोरो साहा लोंनो लाहार फाहार खालामनायावनो आं शुप थांनानै एसे थाबायनानै फैनोसै होननानै बेजों रायलाय आवगायबोबाय थानाया थांबावगौमोनबो आङो बिदि गियामोनबो ओमफ्राय बे रायजोफोरखौ नुनानै एसे बोरैबा मोनबाय आरोना ओमफ्राय ओंखारबोफिनबाय एसे गोजान थांदोंआनो ओरै बंनो आरोना ब्रह्मपुत्र दैथिंजाय सोरबाफोर गोदान बावनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना दाबो सोरबा आगैमोना आंनि गामि खिथानायखौ पाट्टा मोनस्लाबाखै आंनाबो रायलायनाया बर'नि इंलिससो नालाय थ' जोंनि गामिया लालियाफारा आरोना लालियाफारा बिराद सोमखोर मोजाङै हाजो एकदम हाजो हाला आरोना बेफोरो हाजोसो गासिबो दा बिफांफ्रा खोबफबजोबनानै दङ बेन्दों बेनलानो गिनांगौ लागा गैया इनि आगोलाव मानसि दङ दंनायालाय इसिबांथ' फैलाबाय थाखायोआनो दा नै हाजो थिला थिलिखौ बारनानै आङो प्लेनाव मोनबाय आरोना बारा सिन्था गैला जोंनि दुब्ला मोनबायानो नै दा आं दुब्लियाव बेजों रायलाय ब्लं थांदोंमोन नालाय ओंखायनो इन्ट्र' जेबो मारियाखै आरोना दा फैनायाव आरामसे हारसिङै मारिबोगोन होननानैहाय बैफोरबायदि जायगायावनो ना गुरो आरोना नै बेबायदि दुब्लिनि दै सेरा थानायावनो ना फिसा गुरलाबायनानै जायो आंबो मोनबा ट्राइ खालामथारसिगौ आरोना जायखि इसिबाङानोमोन खिन्थु जेखायानो गैया जोंहा नैबेहायबो जोंना मन्दिर दं आरोना अम बाबा शिबनि थिला गोदो ओमफ्राय बे थिलाया जोंनिसोमोन जाहैदों आरोना ओमफ्राय हारसाफोरा मन्दिर बानायनो फुजा होनो होननानै जायगाखौ बिनायखाय ओमफ्राय बे हगारनाय जाहैदों आरो होनबा जोंनि बै सेरावनो माबाखा नालाय जोंनि माइ गायग्रा हाखामोन नालाय थ' बे जोंनिमोन जाहैदों आरो बोरै मोनथाय आं बारा मोजां मिथिया खिन्थु जोंनिमोन आरो बे बुस्थुआ दा मन्दिरनि जाहैबाय नै ओइलायथो जोंनाबो दुब्लिया नै दाबो जेबो सुरु गैया जोंहा एबार माइ गायनाय नङा जाहैदों माने दाख्लै गायखांबाय नालाय नै दैज्लाङाव गायला जाहैदों आरोना दैबो थायो बिराद दैब' ओमफ्राय लास्टाव गायगोन आरोना बहुदानो बोरिबो नालाय बांसिनानो गाया नै बेफोरखौ गायलानो खोमाहाय ओमफ्राय गोजौनिया माबा हालौजोबखाबायानो गायगोन माने आंनि टारगेटआ माने बिसिबांल' फैनायमोन ओमफ्राय आं बे लावगिखौ लोगो मोननानै थांफानाय आरोना नैफोरा हालौबाय आरोना नैबेनोथ' जोंनिया नै ना गुरबा मोनबावगोनसोदां खिन्थु इयो दलहा आरोना एकदम चाप्लाव दैब्र' गबावगोन आरो एसे मानसिया मोनगोन ना मोनाथाय आङो जिरायनानै थाहैनि मेरला गायगोन एसे हालौफ्रामजोब्बाय दा बिराद थाजिम जेरैबो समायना जानानै दं आरोना नै सरब जिं दाबायदियाव बिदिनोखाना बाराबो एसे खोलो बारदों आरोना नै गायनाय नङादां ओमफ्राय बैथिंनि खलबसे दङ नालाय बेखौ गायगोन होनदों आरोना ओइ बोराया गायगोन आरो ओइ जिरायनाय मोसौ नेदों आरो बे बोराया गायगोन ओमफ्राय बेखौ गायला जाहैदों बेखौ आल्लानो होदोंमोन नालाय गायला नैबेयावथ' जा दलफाना नायाथ' मोननाया मोनगोन बे बैलाय गायगोन हालौखाजोब्बायानो गायोआनो गायनाया बहुद खम आरोना
बेलेग बेलेगाव दा बेलेग बेलेग माने बिजनिफोर बायदियाव दा बेफोरबायदि दुब्लिखौ फुरा हालेवजोब्बाय बिदि थालाना आरो गायबायानो फ्रायानो थ' नै बिथिंजाय बिदि गायनायखौनो नुथ'वा आरो बुहुद लेटके गायो दैबानाथ' गैया होननानै मोनथिनाय बायदि जाखाबाय खिन्थु दैबानाखौ नेरसो दै राननायखौ नेरसो थानांगौ जायो आरोना नै गायथ'वाखैनो जेरैबो माइखौनो थान्दा थान्दा थांबावथारगौमोन आङो जि थान्दा गुसु मोनलायखायो आरोना हरैहाय बारावहाय ओमफ्राय गिबायना आङो बै सानथ्रि हान्जाफोरखौहाय ओमफ्राय हाजोखौ नाहरदो बेसे सुन्दर सोमखोर नुहुरो आंनियाबो मबाइला जा डिसक'डेन्सार नालाय बेलेग हेभि मबाइलबा एकदम जुम खालामनानै हेभि देखायहरनो हागौमोन आरोना सोमखोर गोथांनो थ' बे हाजोनि गेजेरसिम आं थांनायानो जाहैबाय जेनेबा सुरुवातसिम हाला आरोना ओइ साना बेलासिनि सनाफोर आइडिया खालामदो दाबो 2000 स्टेपल' आरोना न'निफ्राय होमबा बेसेबां गोजान थांखो एसेल'सो थांदों आङो मा खालामनो जोलैफोरखौ गालांनाय नालाय खें खें मोनो आरो लांफाबाबोथ' थाबायनाय जाखाया लं थाबायनाय जाया ओरैनो बेरायनाय आरोना खिन्थु आं लं थाबायनानै थांदों नालाय बेखिनियावनो एसे मोजां मोनलायदोंहाय दांखौदिया ओरैनिफ्रायसो खाथिसिन नुहुरो नै खाथिसिन माने बेनिफ्राय खाथिसिनखा दुब्लिखौ बारबा नुबाय नालाय नैफोरखौ गायगोन हालेवफ्रामनाय गोजा एसे बोरि नालाय इफोरो हाब सुन्दर नुहुरखादोंलै हाजोखौ सान्दुं एसे नांस्रोनो सोरनि गामियाव बिदि नुयो जोंनि गामियावथ' नायदो एकदम सोमखोर हाजोखौ सेरावनो नुयो आरोना गोदो थांखांबाय आङो फौजि बिथां जों आरोना माने मा होनो राजायानो गैयामोनहाय बे हाजो ओरै गेजेर लामा दं आरो गेजेर माने सेर आरोना बेजों थांखांबाय गैया खननैल' खोमा आरोना आरो बिनिफ्रायनो गैला इसोरबाथाय लामायाव बिराद बिदिनो गेलेयोना हनै गेजेरफोर गैलायलाया एकदम मटर गारि खुनु देन्जार आरोना हाबफैबायानो आं जोंथिं लामाजों एसे अखा हागाबानो रानो ओमफ्राय एसे अखा हाबानो हाब्रु ग्लेब जायो आरोना रानस्रोलायबाय उरायला सफैफिनबाय आं नागिरदोंआनोमोन जाहैदों सासे सुबुङा आरोना देवमानुसा आंना ओमफ्राय बिदाया बिगै मोनाव लानानै थांबाय बिमायंनाव जारलासोहाय गालां जाफेरि गथ'जोंबाथाय दसेयावनो नागिरो मानोथो फैखो आयंफोर आंखौ नागिरबाय थादों आंखौ गाबज्रिदों हा मा खिनो गाबज्रिनांगौ जाखो आनसि दं आबै दं आयं दं मा जाम्बि बादि गाबज्रिनांगौ थोद ओमफ्राय आं थाबायनानै फैजासिमावनो जोंना नै ओंख्रिया जगार जाबायानो माया माने बाजाराव थांदोंमोन नालाय बे खाथिनि बाजारावहाय नाफोर मोनो खोमा होननानै नागिरहैबाय बायदोंमोन जाहैदों नायानो ओंखाराखै जाहैदों दिनै ओमफ्राय नै सिबु लानानै फैदों आरोना आलुजों सिबुजों भाजा होनाय जादों आरोना ओमफ्राय दंनाया ओंख्रिया दंखायोमोन हनै मायाव दोननाय जायो एवलाबायनोसै बिबैमोनाबो एसे ओंखाम जागासिनो जों बिमा फिसा एसे ओरै बार जादों आरोना बारा जि मोजां स्रो बारगासिनो दङ ओंख्रियाथ' बेनोसै दालि संदेरबाय ओमफ्राय सिब्रुजों आलु एवनाय आरोना दलद थालाय बिमानि उदै लोथोआ गेब्रुगोन है दलद था ओमफ्राय मा होनो अबेबा मोनसे भिडिअ'आव मोनसे कमेन्टखौसो आं एसे सिक्रेट मोनलायदों आरोना सासे आगैया होनदों बेस्रा आब'आसो मालाय खाफाल मोजां माइ गायनाङा होननानैहाय नंमारगौ उदां दंगासिनो दं आङो खाफाल मोजां होननांगौ ना मा होननांगौथाय गायमारनाङा खिन्थु गायनांगौबाबो आं माने टेनसन गैया आरोना मानो होनबा माइ गायनानै देरबोखायो नालाय उन्दैनिफ्रायनो थ' दा गायनांगौबाबो टेनसन जानाय नङामोन आरोना बोथोरनि खामानिखौ बोथोराव मावनो गिनाय नङामोन आङो ओमफ्राय दाबो गायालासिनो थाया देनां गायगोन नैबे जोलै माखाया स्र' जाजोबा गायगोन आरोना आं अबेबा ब्लगावबो खिन्थाखादों जोङो प्लेनिं दङ बिथांजों आंजोंहाय न'नि फेलेबसे हाखौ न'आवनो गायगोन बिदि होननाय आरोना दलद था अयथासारथारलै गथ'आ ओमफ्राय आं दहायो बेरायनो थांनायावहाय ओइ सानथ्रि हाजाफोरखौ नुबोनाया मांकि किंफ्रा दाबो हाजोनिफ्राय ख'ख'ख खाखा होननाया आवाजआ दासिमबो न'आव खोनाफैलायनाय आरोना ना मानो गाबदों ना मादों दा ज' न'आव थांफिनसै होननानैसो गाबदों मोनथिला ना मा खारनाव गाबदों ख'ख'ख खाखा होनफैनाय खोनाफैगासिनो दं हाजोनिफ्राय मोनाना बिराद गोमफैदों आरोना खम जारला सुनाफोर बोरैबा मोनलायलायो आरोना गिस्रोम मोनलायलायो ओमफ्राय दा जुदि बेयाव थाइजौफोर माफोर दंमोनबा खान्थालफोर दंमोनबा एकदम लैहोर फैयोमोन आरोना ओरैबादि लोब फैयोमोन नै दा थाइजौफ्राबो गैला खम जाजोब्बाय आरो खान्थालथ' गैखालानो जोंनाव
ओंखायनो गैला आरोना नुवाखिसै आङो एबार खाथियाव फैनाय नङाबा दा बादियाव थानो हायामोन उदफात थाइजौफोरा जोबागौमानि माने फैबाय थायोमोन आरोना दा गैया दहाय बेरायनो थांनायाव नुबोनायल' आरोना थ' सोनाफोर जायफोर आंनि बेखिनि शेयार खालामनायखौनो फरायनो लांबाय आं मोजाङैनो दङ बिदिनो दङ थिगैनो दङ बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'आवहाय